बे समाव हरनि 12थासो एसे बारबायमोन आरो 12थासोनि समाव आङो न'आव उन्दुदोंमोन आरो गथ'फोर साथाम लानानै आङो फात्ता मोनाखै आङो जोंनि न'खौ नै ओरै साहानिखौ बाबा मासेल' आरो फैनानै सिफायलांदों बेयाव माइरं बा गुन्दै दङमोन ओमफ्राय जोङो ओंखारनो हास्लाबासै बेयावनो जों न' सिङावनो थाबाय थादों आरो उनाव एसे ओरै खाथि खालानिफ्रा फैनानै गाबख्रावनानै होना होफैनाय जादों आरो बिदि बे न'आव मानसि गैथ'वामोन बे न'आव मानसि गैथ'वामोन थाथ'वाखैमोन आरो माइरं माबा बायदिसिना दोनग्रामोन जेनेबा उन्दुगौमोन ओरैनो जोङो उन्दुथ'वाखै आरो हौवाबो गैया हौवायाबो बिदेशआव खामानि मावहैदों कम्पानियाव मा मुं नोंसिनि हौवाना आंनि हौवानि मुङा सम्बार बसुमतारी गामिया कुमारपारा फालासगुरि मानसिफोर जेबो जखम जायासै ओहो जखम जायासै जोङो न'निफ्राय ओंखारनाय जायासै गिनानै गुबुन गंसे न'आव दंमोन ओं बेलेग गुबुन गंसे न'आव दंमोन आरो दा मा बुङो हाग्रा बिफानजों जों खस्थ' मस्थ' बे न'खौ लुदोंमोन जों जानो गैयि मानसि मोनोबा हाग्रा बिफाननिफ्राय एसे मदद लुबैदोंमोन आरो